खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव मोनसे गोदान टपिक लाना फैदों आङो दिनै बाथ्राखौ खोनानानै एसे दुखु मोनदों नोंथांमोना थाबनायाव नायना फैखाबाय बेनो जाहैबाय मा माखासे जोंनि ओनसोलनि गार्जेन जोथोनगिरिफोरनि रायलायनायखौ आं खोनादों साहा दखानाव रायलायनायखौ खोनादों आङो जे मा जाहैदोंना मेट्रिकआथ' पास जाखागोन जाहैबाय मेट्रिक पास जानाय लोगो लोगो गावनो मोनसे बाइक नांगौनो पालसार बाइक पालसार ओमफ्राय बे मोनसे खिथु फेरखेखौ मोनसे पालसार दङना बेखौ नांगौ जाहैबाय आरोखि ओमफ्राय बेखौ माने मोनाबाना हाबखाया जाहैबाय आरो बेखौ दिनैनो माबा होखाबाय आरोना बिमा बिफाखौ हुमखि होनाय बायदि जाखाबाय आरो दा बिदिनो जादों नामा बा माखासे हिनजावसाफ्राबो बिमा बिफानाव स्कुटि बिदों नामा स' बे भिडिअखौ खेबसे बिथांमोना नायहोगोर नायनो सुखुनाय नङा आंनि भिडिअखौ नाथाय नायगोर बिराद रिलेक्स मोनगोन आं मानोना आंनि भिडिअआ सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबानाय नङा जास्ट नोंनि बावनाय गोसोफोरखौ आङो रिमाइन्ड खालामना होफिन थारमाने जेन' आंनि भिडिअआ गासिबो जायो मा नोंखौ बुजिहोनानै मानसि खालामफिननाय नों बबेबा मोनसे लामाजों थांनायदोंबा बेखौ आङो सोलोंनानै जेन' आंनि बे बाथ्राफोरखौ लायोबा नोंसोर दिनै मानसि जागोन जे दिनै नोङो मेट्रिक पास जानाय लोगो नोंनो मानो बाइक नांगौ मेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोङो जेनेबा दासो नों मोनसे फिसा जांख्लाखौ नों बारखोजेनदों आरो मोननै मोनथाम मोनब्रै गोबां जांख्ला दंबावो बे जांख्लासिम सौहैनांगौ नोंनो गोबां नाजानांगौनि दं नोंनाव देहानि बोलोनि गोनां दं मेलेमनि नोंनाव बोलोनि गोनांथि दं दा बेफोरबायदि समाव दा बेफोरबायदिखौसो नोंनो नांगौ ना बेफोरबायदि समाव दिनै नोङो मेट्रिक पास जानाय लोगो लोगो बिमा बिफानाव बाइक डिमान्ड खालामनाया बा iPhone डिमान्ड खालामनाया बे मोजां नङा आरोखि बे मोजां नङा बे मोजां लैखोन नङा बेखौ आं नुहुरखाबाय नोंसोरो दिनै बाइक मोनगोन थिगै आसे दिनै कलेजाव थांगोन दस्रायाव ब्लिं बिलिं बेरायहैगोन सोरबा मोजां लोगो मोनगोन सोरबा गाज्रि लोगो मोनगोन सोरबा जौ लोंग्रा लोगो थांखु जाग्रा लोगो सोरबा सिनेमानि खोथा रायलायग्रा सोरबा मानिबा खोथा रायलायग्रा लोगो मोनगोन नों बेजों लासैनो इनभल्भ जालांगोन इनभल्भ जानाय लोगो लोगो नोंनि फरायनायनि हाल सालफ्रा थासारिफ्रा लासैनो गोमालांगोन अब्ला नों बै समाव मा जाहैगोन मानो बाइक नांगौ जेन'बा मानो बाइक नांगौ मानसिफोर लाबानो नों लानांगौ नङाना नों गावखौ सानगोर नोंनि न'खरखौ सानगोर नोंनि बिमा बिफानि हाल सालखौ सानगोर बिसिनि मा केपासिटिखौ नायगोर नोंनि बिमा बिफाया जे नोंनो बाइक होनांगौबा जे हा फाननांगोनसो नामा नोंनो जुदि बाइक होनांगौबा मोसौ मानै फाननांगोन नामा नोंनो जुदि बाइक होनांगौबा हाफोराव बन्दक होनांगोनसो नामा नों बेखौ मानो सानाखै दिनै नोंनि थाखायनोथ' नोंनि बिमा बिफाया खामायगासिनो दंना नोंनि बिमा बिफाया जेसेबां मावदों जेसेबां खामायदों नोंनि थाखायनो खामायगासिनो दं नोंखौ मोजां खालामनो नोंखौ मानसि खालामनो थाखाय दिनै बिमा बिफाया जुजिदों मालाबा नों थाखा बिनायाव बिमा बिफाया ना होनफेराखै नोंनो हरदों जेराव गथ'आल' मोजां जाथों होननानै दा बे समाव नोंसोर बे बैसोआव बाइक बिनायखौ मालाबाबो दाला आरो नों बिनो नाङा बे नोंनि गोरोन्थि सानफ्लांनायखौ नों गार फरायगोर दासो नों मेट्रिक पास जादों नों दिनै 16 बोसोर बैसोनि फरायसासो नङा होमबा नों दासिमबो एडलेसेन्सआव दङ लाइमोन बैसोनिसो नोङो बेवहाय लाइमोन बैसोआव बिराद बारहुंखा बारो बे बारहुंखाखौ नोङो बेनिफ्राय एरनानै थानो हायाबा नोंनि जिउआव बिपद दं उननि जिउआ खोमसि जागोन नों दिनै सेंग्रा समाव गगाब सगाब बाइकजों माजों नोङो दुगा दुसि देखायनोसै बिमा बिफानिफ्राय फैसा लानानै बिमा बिफानिफ्राय जेलानाखि नोङो नों गावनो संसाराव जाहैगोन अब्ला नों नोंनि सेंग्रा समाव गगाब सगाब देखायनानै नोङो मा हिन्जाव लानाय लोगो लोगो जिगौ नोङो अन्थाइ देख्रुबनानै ना सारनानै ना बोनानै जानोसै होमबा नों मिनिजानाय नङा नामा बेनिथ' नोंनि मिनिजानाय आखु जाबायना ओंखायनो जों बेबायदि आखुनि जों मानो जानो दान दे जों फरायबाय जों गियान मोनबाय जों रोंबाय जों बुजिबाय नोंनि दुखुखौबो नों बुजिनो रोंनांगोन बिमा बिफानि दुखुखौबो नों बुजिनो रोंनांगोन गुबुननि दुखुखौबो नों बुजिनो रोंनांसिगोन ना ओंखायनो आङो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों फंबाय आरो बिनानावमोन दिनै नोंसोर बाइक बिनाय स्कुटि बिनाय iPhone बिनाय बेखौ ज्राब गार नोंसिनाव मबाइला जा दंखायो बिदिनो सोलि आरो मबाइलखौ नांगौ खामानियाव बाहाय दिनै मबाइलजों गोबां लाइमोनफोरनि जिउआ स्पइल जालांबाय नोंसोरबो जागोन जुदि नोंसोरो जुदि बे बैसोआव गावखौ हमदाङाबा दिनै आं नोंसिनि जिउखौ आङो अननानैसो बे रावखौ बुंदों आं फोरमायदों नोंसोरनो मानोना नोंसिनि जिउआ फेलेंना जाथों दिनै नोंसोर साफा जोंनि बर' हारिनिनो मोनसे गिदिर सासे इयुनावहाय सुबुं सम्पद जानायनि लामा दं ओंखायनो नोंसोर नाजानांगोन नोंसोर जानांगोन दिनै नोंसोरखौ नोंसिनि उन्दै जायफोरनाखि फंबाय बिनानावा फैगासिनो दङ फिसाजों समान बिसोरो दिनै नोंसोरखौ नायगोन जे नोंसोर माबायदि आखु दिन्थिदों आरो बिसोरनो सोलोंगोन जे नोंसोर दा सोलोंदों दिनै नोंबोथ' बाइकखौ बिदों गुबुननिखौ नुनानैसो नों बिदोंना गुबुन लोगोनावथ' बाइक दं ओंखायनो नोंनाव बिदों नों मानो बिनांगौ हयथ' बिनि नोंनि लोगोनि जेनाखि न'खरा मोजां जानो हागौ नों बेखौ बुजिनांगोन दिनै जाय बाइकखौ नोंनो बायनानै होबा
बेहा हा फाननांगोन नोंनि बिमा बिफाया हा बन्दक होनांगोन बा मोसौ फाननांगोन नोंनि एडमिसन लानायावनो थानमान जायो नोंनि बिमा बिफाया नोंनो बाइकखौ मानो नांगौ ओंखायनो आङो नोंसोरखौ आंनिनो फंबायनि समान बिनानावनि समान साननानै आं खावलायबाय आं रिकुवेस्ट खालामबाय अननानै नोंसोरो बेफोरबायदि गोसोखौ हगारसारनो नाङा नोंसोरो बांसिन नोंसिनि उन समखौसो नायनांगौ उन जिउआव नों मा जाहैगोन नों माबोरै संसार जागोन गुबुनफ्रा दिनै गारि गरा बिल्डिं लुदों रां रुफाजों गेले गेले दिनै संसार जाबोदों दिनै नोंनि जिउआव बेबायदि जाहैनो हागोन ना हाया जोंनि मेन्टेलिटिफ्रा बेनि सायावसो डिपेन्ड खालामनांगौ सोनारनांगौ बेनिखायनो जोङो खामानिखौ मावनांगौ चेलेन्ज खालामनांगौ नाथाय बुलायनानै चेलेन्ज नङा मेलेमनि चेलेन्ज जानांगौ मेलेमनि जोङो मेलेमजों जुजिनांगौ बे रोङोबा आं मानो रोङा हो बेबायदि नाजानाय थायोबा मानसिया साक्सेस जायो गोसोनि बोलोखौ दुरबल लानो नाङा मालाय बुंबानो फरायनानै जेबो जाला होनबानो बेखौ खोथा खोनासं नों फराय बिसोरनि सिगाङाव सानसे दिन्थि अब्ला नोंखौ मानसिफ्रा बिसास खालामगोन आरो नों जिउआव गोजोनै थांना थानो हागोन ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायदों अननानै ज्राब गार फरायनायाव गोसो होगोन बिराद फरायनांगौ दंबावो दासो नोंसोर जांख्ला मोनसे मोन्दों बारदों बे जांख्ला मोनसे बारदों नोंसोर बाइक लायोबा आइफन लायोबा नोंसोर साननाय हनायफ्रा सोलायजोबगोन टटेलि नोंसोरो गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन अब्ला नोंसोरनि लाइफआ स्पइल जालांगोन आं बेखौ बुंखाबाय ओंखायनो अननानै आंनि बाथ्राखौ खोनासं खेबसे गोजोन्थों